Hello friends, borebai channel opin konsibaw the latest update official notification bene jabai TRMI. So TRMI oंखारदों आरो लोगोसे officer plus GD. दा बे GD आ नंगौना नंमारा जों बेखौबो कभार खालामगोन। दा बेनि सिगां जों फार्स्टआव नायगोन माखासे हाई लेभेल रेंकआवहाय बेनि गेजेराव जों लास्टआव नायगोन बेनो जाबाय GD पोस्टआव। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांसे अफिसियेल वेबसाइट TRMI आव आरो बेयाव फैनाय लोगो अफिसियेल नोटिस बेयावनो नोंथांमोना गासैबो मोनगोन बेनो जाबाय TRMI नि सायाव। नाथाय मोनसे बाथ्रा नोजोर होयोबा नुयो जे GD पोस्टनि बेयाव अफिसियेल नोटिसखौनो होनाय जाया मैक्सिमाम। खालि हाई रेंकनिखौल' बेयाव नोंथांमोना मोनदों स्क्रिनाव बेनो जाबाय अफिसियेल लेभेलाव। स' बिनि अनलाइना जागासिनो लास्ट डेट 10 जुन। स' दायो जों अफिसियेल नोटिस नायनोसै बेयाव क्लिक खालामनानै आरो अफिसियेल नोटिसआ बेनो जे GD पोस्टनिखौ मानो होआ बेखौ दासिमबो मोननाय जायाखै अफिसियेलि नोटिसखौ। अब्लाबो मोनसे नोटिस फैदों जों बेखौ नायगोन। बे एग्जामा नोंथांमोननिया अनलाइन जागोन 20 जुलाइआव। दा बिनिनो एप्लाइ जागासिनो लास्ट डेट 10 जुन। बैसोआ 18 निफ्राय 42 इयार्ससिम पोस्टआ जोबोर खम। 18 आव हौवाफोर दङ, हिन्जावफ्रा सासेल' पोस्टार दङ। दा बयबो जायनोखि सिम्पल डिग्री पास जादों बे पोस्टआव इलिजिबल जायो एबा एप्लाइखौ खालामनो हायो। आरो बेनि एग्जाम जाग्रोगोन। एग्जामनि माखासे एन्ट्रेन्स डेटआथ' जोंहा मिथिबाय 20 जुलाइआव। मा साबजेक्ट दङ जों बेखौबो नायनोसै। बेनो जाबाय अफिसार लेभेलनि एग्जामनि सिलेबास। गासै 100 कुइसन 100 मार्क्स दङ साबजेक्ट वाइज। 2 आवार्स एग्जाम टाइमार दङ बेखौ नायदो। नेगेटिभ मार्किं 1/3 दङ बेखौ नोंथांमोना मोननो हागोन। देन बेयाव नोंथांमोना एग्जाम पास जाबाथाय साइक' टेस्ट लानाय जागोन आरो नोंथांमोना जुदि साख्रि मोनोबा 6 months फ्रि कमिसन ट्रेनिं दङ बेखौ खालामनांगोन। आरो बेयाव बे जाबाय पार्मानेन्ट जब नङा। TRMI आ इनिशियेलि 7 इयार्स गाहाम साख्रि मावनो मोनो, उनाव बाराय बे उननि बाथ्रासो बेखिनि दं आरो। दा GD आवबो 7 इयार्स मोनो। थांनाय बाराव जायफ्रा साख्रि मोनदों मिथिदों जानांगौ, मानोना थांनाय बाराव रिलिज जादोंमोन ना बेयाव सोर मोनखो कमेन्ट्स खालामनो दाबाव। पोस्टआ खम थायो बेखायनो काटअफआ गोजौ थाङो। जुदि मोजां नोंथांमोना फिजिकेलाव नाम्बार लानो हायोबा GD लेभेलाव चान्सआ थायो आरो। दाथ' जों बेखौ मोनथिबाय। दानिया GD पोस्टनि मोनसे नोटिस भाइरेल जागासिनो दङ। दा 100% नंगौना नंमारा रिलिया आं बेखौ डाइरेक्ट 100% बुङा। नाथाय माबादि नोटिसआ भाइरेल जादों जों बेखौ दायो दसे नायनो। दा जों भाइरेल नोटिसखौ नायोबा बेबायदि मोनदों। आंनो बेखौ एक्सुअलि हरदों वाट्सएप खालामनानै। आं डाइरेक्ट बुङा जे बे नंगौ आरो नङा होननानै, बाट जास्ट नायदो नोंथांमोना नंगौ नङा कमेन्ट्सखौ खालाम। GD पोस्टआव 67 बेबायदि मोनदों, बाखि पोस्टआ खम दङ। दा बे रिलिया एक्सुअलि जानो गोनांमोन सलमारा तेजपुराव एबा सनितपुराव। दा बेखौ नायोबा जोंनि डेटआ नायोबा 12 जुनाव एबा 12 जुनावहाय दङ। सेन्ट्रेल एन्ड नर्थ आसाम होनदों। गासै 8टा डिस्ट्रिक्ट दङ। इस्ट कार्बि आंलं, नगाव दङ, हजाइ दङ, वेस्ट कार्बि आंलं दङ, बेनिफ्राय डिमा हासाव दङ, बिश्वनाथ दङ आरो सनितपुर आरो दरं दङ। देन बेनिफ्राय 13आवहाय तिनसुकिया दङ, डिब्रुगड़ दङ, धेमाजि दङ, चराइदेउ दङ, शिबसागर, लखिमपुर, माजुलि, जरहाट एन्ड गलाघाट दङ। सलमारा तेजपुर आसाम बेयाव फ्राय रेलिया जाबाय थायोमोन। दा बे नोटिसआ नंगौना नंमारा नोंथांमोना एसे जाज खालाम। आं 100% नंगौ होनना, मानोना आं बे नोटिसखौ वेबसाइटनिफ्राय मोननाय जायाखै। देन 14 जुनाव BTC नि दङ, जेरै क'क्राझार, उदालगुरि, तामुलपुर, चिरां, बाक्साया दङ। अके, दा मोनसे बाथ्रा एनालाइज खालामनो हायो। जुदि बे रेलिया नंमारगौबा थाबैनो BTC गभर्नमेन्टनि अफिसियेल पेजआव फैनो हागौ, फेसबुक पेजआव, जे बे रेलिया सलमारा तेजपुराव जामारगोन होननानै। दा बेखौ डाइरेक्ट बुंनो हाला 12 पास हागोन ना हाया। मोनसे बाथ्रा आर्मि लेभेलाव ओरैबायदि दानिया रुल खालामबाय 10 पास खालामनानै पार्सेन्ट नांगौ। GD पोस्टआव 45% प्लास गासैबो साबजेक्टआव 33 मोननाय जाथारनांगोन। ग्रेसआनो जा जिखुनु जाया मार्क्सआ 33 बेबायदि थाबासो GD पोस्टआव एलाउ दङ। दा बेखौ जों मिन्थिगौ। देन बेनिफ्राय नेक्स्टआव अरुणाचल दङ, त्रिपुरा दङ। 18 जुनाव नायोबा लवार आसामनि दङ। जायनिखि लवार आसामनि नोंथांमोना बे होनायखौ नायबानो जाबाय। लवार आसामना बे डेटआव थांनांगोन। दा बे नोटिसआ नंगौना नंमारा डाइरेक्ट बुंनो हाला, बाट जुदि नंगौबा आं नोंथांमोननि फिन खनसेबाव नेक्स्टआव भिडिअ खालामगोन।